Ora Paiman Japaika Chini Khoi, District Regional Development Officer, Bromganang Vijes the Burma. Tai ora Paiman Japaika, ora tai Paiman Japaika Chini Accountant Officer, Sunil the Burma Bonoba, and Kataham, the Hamdamayaparo, Manjaka, Obama Chini Social Worker, Olendor the Burma. Dinomala the Burma, Tai Chini Boromganang Chairman, Samir the Burma no Hobui, Kubangma, Oroni Jara, Chini Society was Samunka Hamtangnai, the Kamini Joto Borok, the club ni Joto member Jik, the Bagno, Osani, Tini O Doglam Pyongmani Jorawo, Kakaham Yapare, and Kokisano, Sanani, Nai. Kemer Club. Ang ML unya sung sikang no o club ni bororok ano borom riwoi o club ang motai nok phiobui thangpaja a somoya ani kuno phan krei ang kuno rinani khomota krei aipano o club ni bororok ano tamo nugoi borok borom riwoi bang club to phan saimia tamo hinggakai ang tini mucuman o club jokon orang mutai nok kaisa ani ML phanbai orang nok tanggai musangre jokon te tini ani yakbai ang phiopro ani mokol ni mukti kalainan ni nayu tam hingga kai ang jekok riklang mani ang ML nya pura ang ML Ramchandra Gat nungani nang kun dinowan subui maya tini orang ne lukurome hamjang mabai ang oro ML ngui mangkha Adina ang kogri klama tongo, judi ang pansok ang jakai salsa dong noroni hamari kainani bagai ang caitok na hini. Ang ML umani porewo, poilano kemer klabo sula light nan bagai jadiman mote ang rika. Tini mondir oro sing nok tangeri kaor gerei tangmaya kerungkar ang kai tanglai jauh. Kai ang kebang ma khobor naka dirgo bosor China Ampura Kesam, Deprived, Bonchito, Bunche Ukologo Klai Tongjak, Omon Sing Kanau. Abon bagai adi bakhan langmani tongo. Tangai China Ampura Kesam kai Ukologo usrui tongnai. China Ampura Kesam ni bororo kai tangai Ukologo buibai kai toni jangnai. Abon pogno wan subino tini angoro. Chini Ramchandra Gato puila o mondir nokno angoro riwo. Ang Wansugo, Chini Ramchandra Gat, Hamarini Lamatei, o Sungsar by Musangai Tongton. Jeni Bororok Sino, Sing Agulio Tankai Lama Kotor no Gubuni, Dofani Bororok, Engti Kahamkai, Gari Gura, Uskuti, Bike Kai Guru. Ang Musungo, Chini Tipra Sarago Musungo, Buni Dofani Hai, Night Hokaye, Kaham Kaye. Kami am chani lama rongno khalayei singbo buya hai mutang tongan aboni babino chini o Ramchandra Gat sabjunal hoite chini ampura jara tabo PM JSY ni lama kotorungnai salkisa sikangno o lama no chung agency tai executive engineer sokai phayei naikha Lama busikai sorkarini jaga tong oroni tahsildar no tuyei scale boi jaga chung nai rikha mo tabuk 7 meter lama ungnai kotorma lama ungnai gari khungnai kaham kai choli manai chung buni jaga wo nungmani Chini Ramchandra Gat chini o Ampura chini Baijal Rama tabuk kotorungoi buinia haikeno choliwi mannai nai khaukungnai oma angwan chubu norong nukhana Jeng kebang ma fight kai mani bising tei Chini Ramchandra Gat jara highway no complete khariri dikha jeta bunya am saya tabuk bo kacholi tongku sudo obo simia Ramchandra Gat to musang dinani bagai jate Chini Ramchandra Gat hak pangkai no boi saimanan mote street light bo ang ri dikha solar light betai tai 100 moton Chini Bromganang Minister Onimesh Deborma Saka Minor Sarang tay 100 solar light dinai
এবং চিনি পাওয়ার মিনিস্টার বলতে 50টা রিনাই তাই 150 সোলার লাইট মাখায় চিনি রামচন্দ্র ঘাট প্রত্যেকটা মন্দির প্রত্যেকটা গির্জা তাই চিনি হাইওয়েতে কুবুং খাই সোলার লাইট আর যে কামিও তাবো সোলার লাইট মাইয়াক আর কামিরো গাं सोलार लाइट बिदि बायनाय आबोनि बागै जों जतन थानसा मा तंनाय थानबाक्सा मा तंनाय आं नायो मिया वाति सेक सेक जों नरं नुखाना डंगर कामि लामा जे लामा न तुइ जागानि प्रब्लेम मिया जागा नक थांनो तलांगै आं थांगौ थांगै एजुकेटिव इन्जिनियार एसिस्टेन्ट इन्जिनियार न तलांगै थांगै मिया जागानि प्रब्लेम न सल्व फाइका बरबाय सालायै आबा लामा उंसिनाय आ कामिनि बररक बिनि बोसाबतैनो स्कुलाव तुननानै हातियाव फायनानै बरक ताबो काहाम लामा मानसिनाय एबं असानि परेन अ डंगर कामि लामा सलामजाकसिनाय मिया एजुकेटिव इन्जिनियार सिका साका सुदु आबो सिमिया जों चिनि पूर्व रामचंद्र घाटनि सिलपारा ताई सिलपारानि सिमि बातापुरा जरा अ लामोन चंमारि जरा आं पग्रिमानि तंगौ आं जुदि एमएलए माखाय नरबाय चंजाखाखाय आं आ लामानो थिक गायनानै होनाय मिया आबोनबो थाङैनायखा आबोनबो जों पेपार ब्लक खालायै सलामैनानि बागै जों साइटगै दङ आबोबो दातिनो अ फाइनान्सियेल इयारनो उमै थांगानो होनाय आं खा खालायो बेखा मति हायखायनो गोबां मा बलायजांनाय लामा चिनि रामचंद्र घाट ताबो खालायजांनाय निनि पूर्व चिनि पश्चिम बेलसरा आ बाजारनि हयते आरो कायसा निम्बु फांथांगो आज अरन सिमि खायै आबो रतनपुर खायै बेलफां जरा 36 कोटिनि ऊपर 44 कोटिनि सामंनाय आबो स्टेट हाईवे उंखा ताबो आबो 9 मिटार लामा उंनाय कतरमा 9 मिटार लामा हाईवे हाय कतर उंनाय ताई कुबुनि जागाय उंया ताई आबो सिमिया चिनि रतनपुर हयते निओ सनबारी तैकाय आं सदर पारमानि आं सिमना तैकाय आबो 11 कोटी टाकानि टेन्डार उंगे कमप्लीट उंखा वार गडा उंगे थांखा आबो वाति थांमोन या गुडन थांजांनाय ताई बायजाल बारि थेके निनि मुदि बारि तैखायै आयां निनि सेक्रेट हार्ट स्कुल तैखायै रतनपुर जरा आबो PMJSY नि लामा ताबो एकटा गोटाल टेक्नोलॉजी बायखा लामा सलामजांनाय एबं अ वाति थांमोन या गुडन आबो बरक खायनानि बागै एजेन्सि रक रेडिं जा ताबो बरक फायनाय एबं किसु किसु जागा ताबो हा वाखा गै तंखा आबोनो सलामनानि बागै बेखाय ताकुरा बोखरो आं नरंनि थानि तिनि न कथार सालो आं कयनानि मुसुंगो लामा आगि करै लामा माया लामा सलाम जायगा नै नरक दाबि खायो आं नरंनो लामा रिनाय किन्तु नरक जागा मारिनाय नरक जागा रियाखाय गभर्नमेन्टनि गाइडलाइन अनुसारे जों लामा सलामै माया बेखाय आबोनि बागैनो जों काहामखाय चिनि मालखं लामा तैखाय चलिनानि बागै गारि खुंनाय काहामखाय लाइसुनानि बागै नरक मुक्सा मुंनिखाय जागा याकार मारिनाय बेखाय आबोनि बागैनो नरक सेक्रिफाइस मा खालायनाय जों लामा काहाम हिमनानि बागै अमतु याहायकेनो तेबो हामादि जों ताम ताम खालायमान आबोनि केरें कथामा अलक मा तंगो चिनि अर ताबो बायजालो बयस हस्टेल कमप्लीट गार्ल्स हस्टेल किसुदिन बिसिङाव टेन्डार उंनाय स्कुल बो ताबो आरो कतालखाय थांजांनाय बेबाक न जों ताबो सलामै तंगो ताबो अर एकलब्य नक बिसिदिन बालक लाख 2024 अथवा 25 नि प्रथम दिगेनो एकलब्य स्कुल बो चालुङै थांगानो बेखाय आबोनि बागै ताबो नांमानि याप्रि रमजाखै तंगो बेखाय अबो सिमिया नरकेबो खोनाखाखाय तंथगानो जे विधानसभाव आंन चिनि कामि आमचाइनि बुरिरक जारा गरिब बंशनि बररक खोथों माया आं तंमानि खोथों रिनानि बागै आं विधानसभा तिसाका 2 कोटी टाकानि खोथों पाइजाका आं कयेकदिन आगे चिनि ट्राइबल वेलफेयर मिनिस्टार बाय मालायखा बसावो MLA साहेब बहानि बंधु आं 2 कोटी टाकानि पाइखा ताबो खोथोंनो दाथिंनो बागजांनाय सम्भवत असामताय पाइमानि यागुलोनो जों खोथों रिनाय आंगानि जे फानफ्रंसाक चिनि तिप्रा मथा ब्लक कमिटि बाय ककसाबलायै जों ताकलाय बोसोरो चिनि बरम गोनां मिनिस्टारनो कयै मुंनि बिसिंथि खाय तिप्रासा बिगेरा रंनो जों रिगनाय रिखा तारपरे चिनि ता अन्यनि दफानि बरनो तिनि सारि जों गोबां प्राय 600 मतन कासाकासि जों सारि रिखा आं खाख्लायो आगामी बोसोरो अमतेबो बारिनाय तेबो गोबां रिनानि बागै जों चाइटकनाय
hingga kha khlai aboni bagai norongni chaitongma nangnai rinani bagai जों chaitoknai hingga kha khlai aboni bagai norongni chaitongma nangnai tini oro mondir mo norongni mo chiniya mo nongni mondir ingkha mo tini nongni yago ya farjaka omono naithokai toninani mono musangri toninani monongni daitto mote ya hai mondir chini ramchandra gato কোন সময় তাই খলক দারি জাকাং সাইমেয়া গোবাংমা মন্দির জাকা বিশাখায় সঙ্গেন তিন উরি থাংমানি খবর ওয়ান থানি ফাইকা आं आबोनो साननाया बसकां लेफाजा उखलक लेफाजा आबोनो कग्रब गोबांमा आनो फाइका तबे आगामी दिनाव कतेबो किसा मते जात्रि साने मन्दिर रिनानि बागै आं चाइतोबै दङ आंनि बोखा मुइतो दङ आं कग्रिमानि दङ अबोनो आं तिरक तिरकाय सफुंबै रिबायनाय हंगाकाय अमतिखायनो जों सिनि रामचन्द्र गातनो बुनिसाय ताय किसा जुदा खालायै असंसारबाय मोजां रुइ तनिनानि बागै जों जतनो मा चाइतोब्लायनाय काय ताकुरो बुखुरक তিনি बेलायखानो तंथगमानि साल खाना असा नरक जतनो काहाम तंदि सेमानि आहाय ताक्लायबो आं असा बेरायनाय चिनि अ रामचन्द्र गातनि ससियेल एक्टिभिटिस तंनाय रंनो तयै तिनिबो जों गोबांमा जागा बेरायलायखा खानाबो जों बेरायनाय खाना हाइवेनि लामानि एं नारो जों बेरायनाय जिंगाखाय मध्यम पुजान दिनखाय यां नारो बेरायनाय जतनो सेमा आनि जे मानसा प्रत्येकटा क्लाब बा सोसाइटि जारा मोतायकायनाय वानसा बारिनथन पिपरासा बारिनथन हिंदुस्तानी बारिनथन आं ताक्लायबो नरंनो आनि जे फानथंसाक सुबा फायनाय आं जे दिनो फायो बेरायो आ दिननो प्रत्येकटा मन्दिरनि या अंगने जे मन्दिर खालायनाय जे मोताय पुजिनाय बंखानि याफारि रिनाय हंगाखाय ताइता मोसानाय जों अमतिखायनो तिरक तिरखाय असंसार तेबो मोसाङै तंनायनि बागै जों मा चाइतोग्लायनाय नरंबो तेबो चाइतोकदि जोंनि एलाकाव बाहायके तेबो डेभलपमेन्ट खालायनाय जों अबनो कक नमा वानसुग्लायनाय अ एलाकानि प्रब्लेम तंखाय नर आनो सादि जाहाथे आं बिधान सभाव तिसावै जतनि मकल नायसम रिमान अबनो आं चाइतोकनाय हंगाय केमार अ क्लाब बसकांगो तेबा आगोगै थांथन अ केमार क्लाबनो जों बसकांगो तेबो नायथथक बतेके खायमानो केमार क्लाबनि जारा अजमा तंना आं बरनो बखयनाय खिनांगो नरंनि तामो नांनो नरक सादि आं आनि जे तंसाक आं सुबानानि चाइतंनाय ताइ केमार क्लाब नबो आं कयनाय तिनिबा आं कायसा भलिबल टुर्नामेन्ट आरो तिनि उद्बोधन खाय फायो बेलायखायनो हाथुंगो जे बासिकब्रा आवो तिनि जे टुर्नामेन्ट आं आरोबो कग्रि कापखा तिनि टुर्नामेन्ट नबो आं स्पन्सर खायो काय आगामी दिनाव बरनो तेबो टुर्नामेन्ट खायनान बै साका चिनि केमार क्लाब बो खालायदि बोरै रंनि टुर्नामेन्ट तामतं थंजांनाय तामतं नर खालायदि न एलाकानि बरंनो तै बोरै रंनो तै चला रंनो तै चिनि गोबां मा थंजांनाय तंगो कलदम कामानि तंगो फान सलायमानि तंगो खासिंमानि तंगो गोबां अमतिखाय बोरै बाय चला रक बाय कायजांनाय कायजायगा थं फुटबल थंलायमानि र अमतिखा गोबां मानर टुर्नामेन्ट खायदि नरंनि कायसा बोसो खरस थानो जोंनो रिदि जों बिबसना खायनाय चिन अजामारक जों सालायनाय सालायमानि बिसिंख्रै जों स्पन्सर खालायनाय अमतिखायनो गामि आमसायो थोंमुंनोबो जों गरिमाति सानाय चिनि साक खामिया उंतंमानो गाहाम खालायनायनि बागै चिनि चेराइरक ड्राग्स बाय पुगुलराक तंमानि अबनो मोथागनानि एबं खेला बोखागो बरनो सतनै तुमनानि बागै जों मा चाइतोग्लायनाय कायता मोसानाय नरक जतनो गाहाम तंदि बसकांनि सालो जों जतनो संसार मोजाङै नायथथखाय तंमानानि बागै जों गाहाम मा तंलायनाय गाहाम मा वानसुग्लायनाय गाहाम वानसुंमानि बिसिंथिसे जों असंसाराव मोजाङै तंमानाय मुसुक सावैनो आहायनो आहाय असमतायनि जतनो खा काहाम ते हामजामा याफारै आनि क मुसुकनो अंसितन जतनो हामबाय खुलुमका